इसोरनि गोथां रावा बुंदोङो आंनि बिमा बिफाया आंखौ गारबायब्लाबो फोरबुआ आंखौ दिखांफिनगोन। खुलुमबाय गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जोङो दसे सम इसोरनि राव खोनासंनि। आङो फरायगोन गितफोरनि बिलाइ 27 नम्बर 10 सारिखौ आङो फरायगोन जिसुनि मुङै। आंनि बिमा बिफाया आंखौ गारबायब्लाबो फोरबुआ आंखौ दिखांगोन। जोङो गोबां समाव हारसिं मोनो, आंहा रावबो लोगो गैया, जोङो बेबायदि मोनो, निराशा जायो। आरो गोबां समाव जोङो जेब्ला जोंनि गोगोम फोथायनायखौ फोरबुनियाव दोनगोन, जोङो फोरबुनि लुबैनाय हास्थायनाय बादि जिउ खुंनो जोङो लुबैगोन आरो हास्थायगोन, गोबां रोखोमनि हेंथा जोंनि जिबनाव फैयो। गोबां रोखोमनि निराशाया समनि गेजेराव जोंनि जिबनाव सफैयो आरो बेफोरखौ लानानै समाव जोङो निराशा जायो, हारसिं मोनो आरो आंखौ रावबो अना, बेबायदि जोङो समाव मोनो। आरो गोबां जोङो दिनै नुयो, गोबां समावनो फोरबुखौ फोथायनायनि थाखाय, फोरबुखौ नाजावनायनि थाखाय, गावनि बेक्तिगत जिबनाव फोरबुनो जायगा होनायनि थाखाय, जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि थाखाय गोबां रोखोमनि धारनाखौ जों दिनै नुगासिनो दङ आरो खोनागासिनो दङ। गोबां फोरबुखौ फोथायनायनि थाखाय न' बां नागारनानै खारनो गोनां जायो। गोबां फोरबु जिसुखौ नाजावनायनि थाखाय, फोथायनायनि थाखाय गोबां रोखोमनि मानसिफोरजों नागारलांजानायफोरखौ जोङो समाव नुयो आरो खोनायो। नाथाय बे आयदायाव इसोरनि गोथां रावा जोंनो दिनै मिथिहोबाय। बे आयदायाव डेभिडना बुंदोंमोन दि आंनि बिमा बिफाया आंखौ नागारोब्लाबो फोरबुआ आंखौ दिखांफिनगोन। दिनै जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि थाखाय, जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि थाखाय नोङो दुखु मोननो गोनां जायोब्लाबो, गाबनो गोनां जायोब्लाबो आरो लोगोफोरजों नोङो नागारजायोब्लाबो, दिनै इसोरनि गोथां रावा बुंबाय, नोङो नोंनि गोगोम फोथायनायखौ फोरबुनि सायाव दोनोब्ला, संसारा नोंखौ नागारलाङोब्लाबो, सुबुंफोरा नोंखौ नागारनानै थाङोब्लाबो फोरबुआ नोंखौ माब्लाबाबो नागारथारनाय नङा। दिनै बिनिखायसो इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों, फोरबुआ बुंदों दि आङो बिखौ दिखांफिनगोन। बिनिखायनो डेभिडना बुंदोंमोन, बिमा बिफाया आंखौ नागारोब्लाबो फोरबुआ आंखौ दिखांफिनगोन। दिनै नोंनि थासारिया जेखि जाया मानो, नोंनि न'खराव, नोंनि जिबनाव जेखि समस्या थाया मानो, थेवबो नोङो नोंनि गोगोम फोथायनायखौ फोरबुनि सायाव दोनोब्ला, नोङो फोरबुनियाव फोथायनानै नोङो जिउ खुङोब्ला, फोरबुआ नोंनि थासारिखौ सोलायनानै, नोंनि न'खरनि थासारिखौ सोलायनानै बेयो नोंखौ दिखांफिननो थाखाय बेहा बोलो दङ। जेब्ला नोङो नोंनि गोगोम फोथायनायखौ फोरबुनियाव दोनगोन, गोबां रोखोमनि सैनांनाया, गोबां रोखोमनि निराशाया, गोबां रोखोमनि आनजादना नोंनि जिबनाव फैयोब्लाबो, थायोब्लाबो आरो दङब्लाबो, थेवबो नोङो फोरबुखौ फोथायोब्ला फोरबुआ दिनै नोंखौ दिखांफिनगोन। डेभिडना बे आयदायाव बुंदोंमोन। नोंनि न'खर दाखांनायाव, नोंनि गथ' गथाय खांनायाव, नोंनि फरायनायाव, नोंनि बिजनेस मावनायाव, नोंनि गासै खामानि मावनायाव फोरबुआ नोंखौ दिखांनो थाखाय बोलो दङ आरो गोसो दङ। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, नोङो दिनै नोंनि जिबनखौ नोङो दाखांफिनजानो थाखाय लुबैदोंब्ला, फोथायनायाव दाखांफिनजानो थाखाय, थाखा फैसायाव दाखांफिनजानो थाखाय, मोनसे मोजां गोजोन थासारियाव दाखांफिनजानो थाखाय नोङो लुबैदोंब्ला, आरो दिनै नोंनि न'खरखौ नोङो मोनसे मोजां थासारियाव नुनो थाखाय लुबैयोब्ला, आरो नोंनि न'खरखौ नोङो फोरबुनिमै दाखांफिनजानो थाखाय लुबैदोंब्ला, नोङो नोंनि गोगोम फोथायनायखौ फोरबुनि सायाव दोननो नांगोन। जेसेबांखि समस्या आनजाद फैया, अब्लाबो नोङो फोरबुखौ फोथायनो नांगोन। जेब्ला नोङो बेबायदि फोथायगोन, अब्ला इसोरा नोंखौ अनालासे, नोंनि जिबनखौ दाखाङालासे, नोंनि न'खरखौ बोर आशीर्बाद होआलासे बियो थानाय नङा। आंनि अनजाग्राफोर,
बेनिखायनो नोंनि लुबैनाय नोंनि हास्थायनायनिख्रुइ बांसिन देरसिन फोरबोआ नोंनि बेक्तिगत जिबनखौ नोंनि न'खरखौ दाखांफिननो बिहा बोलो दङ। थाखा फैसायाव गासै नोंनि फरायनायाव नोंनि मावनायाव नोंनि फोथायनायाव गासै बिसयाव फोरबोआ दाखांफिननो बियो बोलो दङ आरो गोसो दङ। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर फै जोङो जेखि समस्या फैया मानो जोङो जोंनि गोग्गोम फोथायनायखौ फोरबोनियाव दोनि। समाव जोङो सानो आं एथ'ग्राब फोरबोखौ फोथायो अब्लाबो मोनसेनि उनाव मोनसे समस्या आनजादना आंनि जिबनाव फैयो आरो आंनि न'खराव फैयो। फोरबोआ आंजों गैया बिनिखायसो बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे आनजादना आंनि जिबनाव फैयो, मोनसेनि उनाव मोनसे आनजादना आंनि न'खराव फैयो। बेबायदि समाव जोङो सानो बुंबावदों आंनि अनजाग्राफोर नोंनि बेक्तिगत जिबनाव जेसेबांखि समस्या फैया मानो बियो सैताननिफ्राय। नोंनि न'खराव जेसेबांखि समस्या फैया मानो बियो सैताननिफ्राय। मिथिगौ नों जे इसोरखौ मोनबाय, नों जि बासायजानायखौ मोनबाय, जोबनो गैयै परित्रानखौ जे नोङो मोनबाय बेखौ सैताना मिथिगौ। बेनिखायनो मोनसेनि उनाव मोनसे नोंनि बेक्तिगत जिबनाव सैताना आनजादखौ लाबोनानै नोंनि न'खराव मोनसेनि उनाव मोनसे आनजादखौ लाबोनानै इसोरनिफ्राय नोंखौ गोजानाव दोननो थाखाय सैताना लुबैयो आरो हास्थायो। बेनिखायनो गोबां समाव बेबायदि आनजादखौ सैताना लाबोयो आरो जोंखौ सानखांहोयो फोरबोआ नोंखौ अना, फोरबोआ नोंनि बिनायखौ खोनासङाखै, बेनिखायसो नोंनि जिबनाव नोंनि न'खराव बे आनजादना सफैदों होननानै सैताना जोंनियाव बे साननायखौ लाबोयो। नाथाय बुंबावदों आंनि अनजाग्राफोर डेभिडना जेरैबायदि बुंदोंमोन बे आयदायाव गितफोरनि बिलाइ 27 नम्बर 10 सारि आंनि बिमा बिफाया आंखौ गारबायब्लाबो फोरबोआ आंखौ दिखांफिनगोन। फोरबोआ नोंखौ आरो नोंनि न'खरखौ बियो दिखांफिनगोन। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।